गोजोननाय थाबाय अनलायग्राफोर दिनै आरोबाव जोङो बे फुंबिलि मुगायाव आलफन्स' बर' नार्जारिनि मुङै जों दिनै बे जायगायाव बिनि आत्मानि थाखायबो जों बिसोरनो फैदों लोगोसे जोंनि अदालगुरि टाउन खाथलि मण्डलिनि मोनसे मांखरसालि जायहा गोबां मिजिं आरो बाथ्राजों बे जायगायाव फबजाबाय आरो बिथांमोना जिसुनि नैथि फैनाय समाव सिगांफिनो गेदेर बाथ्रा खालामनानै बाप्तिस्मा गेजेरजों बिथांमोना नाजावबाय आरो थैबाय आरो सानसे समाव जिसुनि फैनाय समाव सिगांफिनगोन बे मिजिंखौ लानानै दिनै जों बे मांखरसालियाव जों बेनो फैदों आरो दिनै साफ्रोमनिसिम आंनि गोरबोनि अननायखौ जासिहरबाय लोगोसे दिनै गोजान जायगानिफ्राय फैनाय जाय मानगोनां आलासिफोर बिथांमोना क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दिनै फुंबिलि मुगायावनो बिथांमोना गेदेर बाथ्रा लानानै दिनै गावनि असे अननायजों दिनै बे जायगायाव गोबां जोंनि बिदा फंबाय थैना थांनायफोरनि फबजानाय बे मांखरसालियाव बिथांमोननि आत्मानि थाखायबो इसोर आफानाव बिसोरनि थाखाय फैदों लोगोसे आरोबाव बिसोर मोनसे गिदिर थांखिखौ लाना फैदों जाय थांखिफोरखौ बिथांमोना गाव गावनि खुगाजों बुंगोन आलफन्स'नि मांखरसालियावबो बिनि बिसनाय आरो इसोरनाव बिनान होनाय बे गिदिर मिजिंखौ लानानै बिथांमोना दिनै बे जायगायाव फैदों बेनिखायनो दिनै आङो रंजानायजों बिथांमोनखौ नाजावो दे हामबायसै गोजोननाय थाबाय नाजावनाय थाबाय दा आङो सोंनो लुबैदों आरो अननानै बबेनिफ्राय फैदों आरो मा नाम आरो मा थांखिखौ लाना फैदों बेखौ एसे बुंनो हागोन नामा? खुलुमबाय आंनि मुङा प्रमिला ब्रह्म आं क'क्राझार मिजिं नोगोरनिफ्राय फैदों आंहा न'खराव माने जेबो माबा साख्रि बाख्रि गैया रावबो ओमफ्राय दा फिसा हौवा सासे दं बेबो साख्रि मोनथ'वाखै बिनि थाखायनो आं फिसानि थाखाय इयुननि थाखाय दिनै बे फिसौ आलफन्सानाव बिस'नो फैदों फिसौ आलफन्साया जाहाथे इसोरनाव बिनानै होथों आङो गुबुन गुबुन धोरोमजोंबाबो फुजा होबाय आरो बे दा फिसौ आलफन्सामोननि केथलिक धोरोमनि माबायावबो होबाय अब्लाबो जानायाव मोनाखिसै दा दिनै इउटुबाव नुबाय थानानै आङो नायनानै दिनै आं फिसा हौवाखौ लानानै फैबाय आरो लोगोसे आंनि खर' सानाय आरो फिसौआबो आंना उन्दुबाङा बिदिनो खस्थ' ओमफ्राय आरो बिजामादैयाबो उदैयाव प्रब्लेम दं बेखौ लानानै आङो दिनै बे फिसौ आलफन्सानाव बिनो फैबाय दा फिसौ आलफन्साया बिनानै होगोन आं बेखौ आसा खालामो आं ओंखायनो बिनो फैबाय आरो बे गेदेर थांखिखौ लानानै दिनै आलफन्सा बर' नार्जारि दिनै बिनि फसंनाय जाय बेनि मुङै थम मोनसे बे मांखरसालियाव बाहाय बिस'नो थाखाय फैदों नाथाय जोंहा जेब्लायबो फोथायनाय दं मानोना जों एबा नों आरो आं एबा सोरबा रावबो जोंहा जेबो बोलो गैया नाथाय इसोरनि खाथियाव थानानै जायफोरनि जिउआ इसोरनि खाथियाव दं बिथांमोननि बिनायखौ आरो बिसोरनि आत्मानि बिनायखौ इसोरा खोनासंथारो नाथाय बेबायदिनो दिनै जोंनि अनजायग्रा क'क्राझारनिफ्राय जाय बिथांजो प्रमिला ब्रह्मआ बिथाङा सासे गुबुन धोरोमनि सासे आइजो जानोब्लाबो बिथाङाबो इसोरखौ फोथायो आरो बियो गावनि असे अननाय बायदि अननायजों आलफन्सा बर' नार्जारिनि इसोरनि खाथियाव बिनि जिउआ दङ बे मिजिंखौ लानानै बिसोरनि थाखाय जे फैदों जाहाथे बेनि जिउआ सोरगोरायजोआव आफा इसोरनाव थानानै फोरबोजों लोगोसे थानानै बिसोरना होगोन बे थांखिखौ लानानै दिनै बिसोरो बे मांखरसालियाव फैदों आरो जेरै गोबां दाब दाब जायगानिफ्राय गोजान गोजान जायगानिफ्राय बे जायगायाव बिसोरनो गाबसोनो फैयो बिथांमोनाबो बे थांखिखौ लाना फैदों नङाबा बिसोरो जाय क'क्राझारनिफ्राय बिसोर फैनोब्ला जेरै 5-6 घन्टा लायो आरो बे गेदेर थांखिखौ लाना फैनायाव बिसोरो उखैहाबनानैबाबो जानाय लोंनाय गैयाब्लाबो दिनै बे बिनाय थांखिखौ इसोरा खोनासंथारगोन आरो आलफन्साबो सोरगोरायजोआव थारै जिसुना बिसना बिनि गेदेर बाथ्राखौ लानानै फैदों आरो बेनिखायनो दा आङो आरोबाव जाय बिनिनो मानगोनां प्रमिला ब्रह्मनि बिथांजोनि फिसाला आं बिथांनियाव जेरै सोंनो लुबैदों अननानै नोङो बुंनो हागोन ना नोङो मा थांखिखौ लाना फैदों? आंनि साननाया जाहैबाय बिजनेस मावो दा बिजनेसआबो साक्सेस जानांगौ साख्रियाबो मोननांगौ न'खरखौ मोजाङै दालांनो हानांगौ बेनि थाखाय फैदों आरो नोंनि नामा मा नाम? बुब्लि ब्रह्म। बेनिफ्राय नों दा मा फरायगासिनो दं? आंना इन्जिनियार फरायनाया जोब्बाय बे बिटेक। बेनिफ्राय नोङो बे थांखिखौ लाना फैदों नोङो जब एबा साख्रि बानिया बेजों लोगोसे माबा मोनसे गावनि आथिङाव गसंथानाय जबनि अनगायैबो माबा साख्रि बाख्रिनि थाखाय थाबायदों नामा? साख्रियाथ' होयो होनाया ओमफ्राय 1 नाम्बार 2 नाम्बाराव थायो थानाया फार्स्ट राउन्ड पास जाबा सेकेन्ड राउन्डआव थायो बिदि जागासिनो ओमफ्राय दा बिजनेसबो मावो बिजनेसखौबो साक्सेस खालामनायनि थाखाय बिदिनो फैदों आरो बे जबनि गेजेरजों साख्रि बाख्रिनि गेजेरजोंनो नोङो आवगायनायाव
बेनिफ्राय नोङो माबा मोनसे बिजनेस पारपासावबो दङ नामा? बिजनेस मावथ'यो दासान्दि मा business? दखान दङ रेस्टुरेन्ट मोनसे दं आरो ग्रसारि मार्केट माबा दं आदसा सोरनियाव बिसनो फैदो नों? दाथ' आलफनसानाव आलफनसा नों आलफनसाखौ सिनायोमोन नामा? आङो खोनाबाय थादों मानिफ्राय औ ओमफ्राय इउटुबफ्राव नुदोंमोन नामा? इउटुब खनसे खननै नायदों नायनाया नायदों औ आदसा बेनिफ्राय बांद्राय नायनाय जाया आरो नायनाया बेनिफ्राय दा नोङो आलफनसाथ' इसोरबो नङा बियो मालाबाबो बोलो गैया बबेखानि जोंनि मोनसे फोथायनाय दं जाय गोथारफोर थैनानै थांनाय बिसोरनि आत्माफोरनाव बियोब्ला बिसोरो इसोरनियाव बिनानै होयो नाथाय दिनै आलफनसाबो गोथारबो नङा अब्लाबो दिनै बिनि जिउआ इसोरनियाव खाथियाव दं होननानै बे फोथायनायजोंसो फैदों दा औ बे फोथायनानै फैदों औ फोथायनायानो जोंखौ इसोरनियाव लाबोयो दा बेनिखायनो बे फोथायनायखौ लानानै दिनै फैबाय दा नोङो दा बे फैनाया दिनै बेनो फार्स्ट नामा? बेनो फार्स्टआव नों अदालगुरिखौ नुफेरदोंना नुफेराखै? फैफेरखायाखैमोन उदालगुरियाव आङो उदालगुरियाव फैफेराखैमोन बेनिफ्राय माखासे मांखरसालि होनबा माखासे गुबुन गुबुन बिदा फंबायफ्रा गिनाय फैयो नों मा गिनाय फैदों नामा? आं गियाखै जेबो मोना बे नोंनि गिया माने इसोरा नोंजों लोगोसे दं नोंबो गिदों नामा? आं गियाखै गियाखै मानोना आं गोदो उन्दैयाव गियोमोन गोथै बारि होनबा गियोमोन दाबो गामिफ्रावबा एसे गियो नाथाय जोंनियाव गोबां बेवहाय गिनाय मोनाखै माने बिसोर इसोरजों लोगोसे थानायाव जोङो दा जोंनि उदालगुरि टाउन खाथि मदलनि बे मांखरसालियाव बिथांमोना गुबुन गुबुन धोरोमनि जानो हागौ बिथांमोना ब्रह्म धोरोमनिब्लाबो दिनै बिथांमोनाव गिनाय गैया माने इसोरा लोगोसे दं दा बेनिखायनो बै जोङो आलफनसानि बे मांखरसालियाव जोङो बिनि थाखायबो बिदिनो आरो जोङो बियो जोंनि थाखाय बिनाखै जों आवगायलांबाय थानि फै दा अन्दागाफोर जों दा क'क्राझारनिफ्राय फैनाय जाय बिथाङा आरो अन्दाग्रा जेरै बुब्लिया जेरै गावनि साख्रिनि आरो माखासे गावनि बिजनेस पारपासनि थांखिखौ लानानै दिनै बे जायगायाव फैदों जानो हागौ गोबां दाब दाब जायगानिफ्राय बे जायगायाव फैनायफोरखौ जों नुयो इउटुबनि गेजेरजों ससियेल मिडियानि गेजेरजों नाथाय बे सोरनिबा फोथायनायाव इसोरा आखाइ होयो सोरनिबा बिनायाव इसोरा थाबैनो खोनासङो आरो खायसे लासैनो बेनिखायनो जोंहा दिनै फोथायनाय दं माने आलफनसानि नैबे मांखरसालिजों दा सौफैबाय बेनिखायनो अनजाग्राबो फै जों बेनि थाखाय जोङो दिनै बाहाय जों केन्डेल सावनानै जों बिनाय हाबाफोरखौ लानोसै दिनै जों आलफनसानि बे फबजानाय मांखरसालियाव बिनि सायाव लुनाय दिनै जोंनि अनजाग्रा क'क्राझारनिफ्राय जाय अनजाग्रा प्रमिला ब्रह्म लोगोसे बिनि आंगो फिसाला बुब्लि ब्रह्म स्रांनि गेजेरजों गाव गावनि थांखिफोरखौ लानानै बिनि थाखाय गाबस्रानो थाखाय फैदों बेनिखायनो दिनै बिसोरनि बिनायाव थारैनो फोरबोआ बिसोरनि बिनायखौ खोनासंथारगोन फोरबो दिनै गेदेर बाथ्रा लानानै जाय बुब्लिया गोबां थांखि लानानै आवगायबोदों आरो बिनि अनसुलि बिमा प्रमिला ब्रह्म दिनै बुब्लि बे ब्रह्मआ दिनै बे उन्दैनिफ्राय देरै लावै रोंबाय राबाय फरायबाय आरो थांनानै थानाय गेदेर मिजिंखौ लानानै न'खर बेंनो गावनि आथिं गसंथानो थाखाय फोरबो बयहाबो मिजिं दं अनजाग्रा जोंनि बुब्लिखौ नोङो नोंनि अननाय आरो बोरजों बिनि गासै थांखिफ्राव नोङो बोर होदो गोबां उखैनानै गोजान जायगानिफ्राय क'क्राझारनिफ्राय बिसोरो दिनै बे जायगायाव आलफनसानि थ्रु एबा आलफनसानि दारै फोरबो नोंनियाव बिनि थाखाय गाबनो फैदों बे गोबां थांखि दं गावनि साख्रि आरो गावनि मोजां बिजनेसनि गेजेरजों जिउआव थांना थानो थाखाय गावनि आंगो बिमा बिफाखौ अरायसम हेफाजाब होनो थाखाय गावनि न'खरनि गावनि खुरमा गुस्थि गासैखौबो हेफाजाब होनो थाखाय थांनानै थानायनि लामायाव गोबां नोंनि बोर नांगौ जेरै बोसोन बिधान 10:22 बुंदों इसोरनि बोरासो धोनि खालामो जों गोबां धोनि जानो लुबैयो गोबां जों रांखावरि खामायनो लुबैयो नाथाय गासैबो फोरबो नोंनि बोर गैयाब्ला गासैबो थांखिफ्रा जाफुङा बेनिखायनो गेदेर बाथ्राखौ लानानै दिनै अनजाग्रा गोजान जायगानिफ्राय फुंबिलि मुगानिफ्राय बिथांमोना दिनै गोजान जायगानिफ्राय फैनानै नैबे उदालगुरि टाउन खाथि मण्डलिनि बे मांखरसालियाव जाय फबजानाय गासै आइ आफा बिदा फंबायनि जिउआ आफा इसोरनाव दं बे मिजिंखौ लाना फैदों आरो लोगोसे दिनै 2023 मायथाइनि एप्रिलनि 4 थारिखआव बे बयनिफ्राय रुंसारि जानाय आंनि नायलै जाल' सासेल' फिसा आलफनसा बर' नार्जारि बिनि खाथियाव बिसोरनो गाबथानो थाखाय फैदों आलफनसा फिसा गोबां मानसिफ्रा नोंनि मांखरसालियाव बिनो गाबनि थाखाय फैयो मानो
बे थांखिया बेनोदि नोङो थारैनो इसोरनि खाथियाव दंथारो जायफ्रा इसोरजों खाथि सोमोन्दो दं एबा इसोरनि खाथियाव थायो बिनि बिनायखौ फोरबोआ मालाबाबो फेलें खालामा जेरै जोंनि थैना थांनाय गोबां बे बुहुमाव गोथारफोर दं इसोरनि खाथियाव जायफ्रा दङ आरो बिनि बिनायखौ खोनासङो जायफ्रा गोथार होननानै डिक्लेयार खालामजायाखै अब्लाबो बिथांमोननि खाथियाव बिसोरनि गाबथायनायखौ जोङो बिनाय गाबनायखौ मोननानै गोबांथार जिउआव जाफुंनायफोरखौ जों नुनो मोनो आलफा फिसा नाथाय जों नोंखौ गोथार होननानै बुङाखै एबा नोङो गोथार होननानै डिक्लेयार खालामजायाखै मानोना नोंनि जिउआ सोरगो रायजोआव आफानि खाथियाव दङ बे गेदेर बाथ्राखौ लानानै थारैनो नोङो जिसुनि खाथियाव बिसन होयोब्ला दिनै अनजाग्रा मानगोनां प्रमिला ब्रह्म बिनि आंगो फिसा बुब्लि ब्रह्म बिसोरनि गासै न'खरनि थांखिफ्रा बोर गोनां जाथों अ आलफा फिसा नों थारैनो सोरगो रायजोआव जिसुनियाव आफा इसोरनो बिसन होयोब्ला बिसोरनि बे फैनायनि गेदेर बाथ्रा आरो मिजिंआ थारैनो जाफुंगोन मानोना फोरबोआ जेरै गोथार बाइबेलाव सयता 36 आफा इसोरा होनाय माने आंनियाव फैगोन आंनियाव फैनायखौ आं मालाबाबो गारहरथारनाय नङा बे गेदेर बाथ्राखौ लानानै दिनै बिसोरो फैबाय बे मिजिंखौ लानानै फैबाय बेनिखायनो फोरबो नों मालाबाबो बिसोरनि मिजिं थांखिखौ नों मालाबा फेलें खालामथारनाय नङा जेखि धोरोम जेखि जाथि जेखि हारि जा मानो जायफ्रा बे जायगायाव फैनानै आलफानसानि गेजेरजों बिसोरनो गाबथानो थाखाय फैदों बे गासैबो आलफानसा फिसा नों थारैनो सोरगो रायजोआव जिसुना बिसन होदो आरो दिनैनि बे फबजानाय मांखरसालियाव बिसोरो स्रांनि देम्फु सावनानै गेदेर बाथ्राखौ लानानै हान्थु खरायनानै दिनै बिसोरो बिगासिनो दं थारैनो बिसोरनि बिनाय गाबनाया आफा इसोरनि खाथियाव सहैनानै बिसोरनि थांखिया सानसे जाफुंगोन गेदेर थांखि आरो गेदेर मिजिं जायफ्रा इसोरनाव गेदेर बाथ्रा लानानै फैयो फोरबोआ बेखौ मालाबाबो आखाइ खालि हगार हरा बेनिखायनो दिनै आलफानसा फिसा नोंनि गेदेर बिसनायखौ मिजिंथिनानै गुबुन गुबुन दाब दाब जायगानिफ्राय जेरै फैदों आरो बिसोरबो दिनैनि बे बुब्लियाव दिनै बिसोरो थांखिखौ लानानै गथायबाय आरो बे स्रांआ जेरै बेबायदिनो बिसोरनि थांखिफ्राबो स्रां जाथों बे देम्फा केन्देला जेरै स्रां बेबायदिनो फोथायनाय बिनायजों बिसोरनि गासै आसार बाथ्रा जाफुंथों नाथाय जायफ्रा बे जायगायाव फैगोन गोबांथार गाव गावनि थांखिफोरजों जाफुंनायखौ फोरमायो बे जायगायाव फैब्ला सोरबा खृष्टान जानांगौ बे जायगायाव फैब्ला सोरबा धोरोम सोलिनांगौ बे नङा नाथाय गाव गावनि फोथायनायजों इसोरनाव बिनो थाखाय आलफानसानि द्वारै बिनो गाबनो फैदों बेनिखायनो जेखि धोरोम जेखि जाथि जेखि हारि जेखि समाजनिफ्राय माने आलफानसा फिसा नों इसोरनियाव बिसना होदों बे गेदेर बाथ्राखौ जों गथायबाय दिनै बोखांग्रा फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आमेन दे नोंसोरबो माबाफोर गोसोजों आर'ज खालाम दे गोसोजों मेगन मुसेना दे बुं खुगाजों बुंनानै बुंदो दे साननायफोरा जाफुंजोबथोंसै साख्रि बाख्रि मोननांगौ बिजनेसफ्रा जाफुंजोबथोंसै बेनोसै जाबाय अब्ला इसोरा बिसोरनि गासै थांखिखौ जाफुंदों बेनि गेजेर जोंनि भरसा अब्ला जों बेखौ बिबाय अ जोंनि सोरगोआव थानाय आफा नोंनि मुङा गाहामै दिनै जाथों नोंनि रायजोआ फैथों नोंनि गोसोआ सोरगोआव जेरै जाबोदों हा दिनै जाथों जोंनि जानो नांगौखौ दिनै जोंनो हो आरो जोंनियाव दाय खालामखौ जोंनो नागार जेरै जोंबो जोंनो दाय खालामखौ जोंनो नागार आरो जों खान्देराव दालांबो बेखौनिफ्राय जोंखौ बोखा आमेन जोबनि गेजेरनायखौ आलफानसा बर' नाजारेन हौवाफोरबो आरो जोबनि गेजेराव बिनामथों नरगनि दोनफाय गोजोना जाथों आरो ख्रिस्टान फैनाय हेफाजाब ख्रिस्टनि हांखो बिफा आरो फिसा जिसा बाखानि